Hello लोगोफोर आंनि राजदीप प्रडाक्सनाव नोंथांमोन बयखौबो बरायहरनाय थाबाय दायो जोंनि कुत्रा मन्दिराव फैगासिनो दोङो गोदान गल्डेन जुबलि जागासिनो दोङो नोंथांमोना जायफ्रा नायनो गोसो नोंथांमोना गाबोन फैनानै नायनो हाफैगोन नै बिराद साजायखादो जि मोजां नायलांनो थाखाय दायो नै आर'ज जादों आर'ज मा खबर? माथि नोङो? मा खबर? नोङो मा समाव फैनाय? हा? नै मोनफैबायथ' कसारियाव। हा? दासो फैदों नामा? सार बिथांखौ लोगो मोनदों नै आं बिराद जोंनिथिं गेट दोङो गेटथिंबो फैनो हागोन जायफोरा फैयो आर'ज गाबबाय आर'ज बिराद साजायदों बिराद साजायदों नै उनथिंबो साजायदों नोंथांमोना फट' थिखांनो हागोन फट' लाफायनो हागोन नै लोगोफोर दैथिंखालि मा होनो वाटारफल दैजों बरिया साजायनो हादों नोंथांमोना नायनानै खाथियाव फै नैबे जिरायग्रा मानसि जिरायग्रा नैबे नोंथांमोना जिरायना नायनो मोजां नुदों दा नोंथांमोना दैखौ नायनो हागोन नै दै बरिया साजायदो नोंथांमोना नायनो हागोन फरायनायदो जायफोरा नायनो गोसो गाबोन फैजोबखा गाबोन लास्ट दे गाबोन मिटिंबो दङ रावबो नायनो हागोन बरिया साजायनो फैजागोन ना एकदम नोंथांमोना नायनो गोसो दंब्ला गाबोन फैनानै बरियानो फट' लानो हागोन भिडिअ लानो हागोन बरिया वाटारफल बायदि मैया बरियानो साजायनानै गोजौनिफ्राय साथिंनिफ्राय फैदो गाहाय फैबाय थान्दा कुलनो बोरै मानसियालाय दे हेलौ नोंथांमोन गामसा बायदो गामसा ना बेसेबां गामसाया 250 बोग्रि जादोंबा बोग्रि खिथिना जाबाय गल्डेन जुबलिनि सिनायथिलै बियो मोनसे भिडिअ बानायदों नङा होमबा होमबासो गल्डेन जुबलियाव जों थाबायदोंमोन बेरायदोंमोन होनना मिथिगौ आयौ नोंखौ दासो नुदों आङो कास्टमार दावहरा मानसियानो गैला भिडिअ लादो र' थ' फ्रिसो हाबनाय नोंथांमोना ससमा बायदोबा ससमा एकदम दामिखा एकदम खाथ्राखासो देन्जारखा ओइ नै न'आ बर' हारिनि सिनायथि हानि लिरनाय हाबनानै नायनो हायो ओइ खिथिला आं माइसौरि सौनो हागोन ना हाया di Joshua sama Joshua. Kumpul teman, mana makan benda kumpul teman dia deh. Nama apa? Nuakai kunci aja deh. Kunci aja. Karang karu. Dingki ke sini, dingki ke. Tidak dah. Ini mah. Ayo, aceh kita dia. Ani selesai kan dia. Tungguan apa? Boleh nunggu. Ayo biasa dan pada. Ini kan video beres deh. Ayo baca buku sini apa? Ayo coba baca. Ada gini nggak ada apa? Ini ada buku sini itu apa? Ayo coba baca ini suka. Tangan terbang. Ada. Ini mana goli? Goli nobe. Suan dia goli apa? Sampai na? Sampai deh. Kita nih dah. Sudah dah nih. Nih ada nih ada tuh mana mana nih ke? Kelas berapa ini mana? Kelas ini Premjit mana nih? Mana nih? Tahu tak? Premjit bodoh. Bicara batu asal pada saat dia pada ya, dah bicara kena tu benda. Premjit birat pada dah kayak macam kamu tua. Boleh ada pada kaki ni kan? Mama baik ke? Mama baik ke? Baik ke? Jadi apa dah kan ni? Apa ya? Ayah lah. Dokan sedah. Anda bisa dapat pisa gila, pisa tadi ba, anda gaban logo ba, ganda anda, mesin anda deh, ini gila, tak, oh, pay ganun. Stes mana deh, stes nengkang mana naik nang baita nengkang mana.
Check, hello. Check. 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 Hello. Hello. Masuk apa ini? Masuk. Ya. Video lah terus bahaya. Terus saja, bapak. Oh, ini susah. Masuk bos. Bisa. Deh. Deh kak. Check. Hello. Một thằng cứ đi sửa rồi. Phải không sức ấy, đừng thằng mà nào này này. Hello. Aku bos. Di sini, di. Aku bos, dah sana tu ini. Dohi dah. Sesuai jelas. Mana lagi ni? Aku lagi makan juga bayar. Oh, mana lagi ni? Subscriber ni macam mana ni bang? Ada sat. Oh. Ơi, à, cái sát giúp 7 lên. À, cái sát giúp 7. Vì đó. 누구 나도하게 나 컴퓨터 나도하게 누가 해도 못 누구 더 Bunuh kan enggak? 나 먼저 하면 나 나는 당문아 subscribe 칼람나니 허 너그세 like comment 칼람나니 허 덤브레 사파누 카드 나는 당문아 나이는 페날 시간 so 비디블라 thank you for watching ang video ko na ini itakay bye bye love you all 나 먼저 하면